हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां सुखबीर खारजि बिथांनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोना गोबांथारानो मोनथिखाबाय जानांगौ बिथां सुखबीर खारजिहा सासे फिसाजो आरो सासे फिसाजोला दङ। बिनिनो बिथांनि फिसाजोलानि मुंखौ गोबांथारानो मोनथिनो थाखाय लुबैनानै दंखायो जानांगौ। अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजोंनो बिथांनि फिसाजोलानि मुङा मा बेखौ मोनथिनो मोनसिगोन। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिथां सुखबीर खारजिनि फिसाजोलानि मुंखौ गाबज्रिनो थाखाय बिथांमोनहा दोनबाय बरफा खारजि आरो बिबै बिबौआ दोनबाय बोलोबिर खारजि। बे मोननै मुंखौ बिथांमोनहा अन्नानै गाबज्रिनो थाखाय दोननाय जाबाय, नाथाय बे मुङा अफिसियेल नङा। साननैसो उनावसो बिथांमोनहा अफिसियेल मुंखौ खिन्थानानै होगोन आरो फेस रिभिलबो खालामनानै होगोन होननानै फोरमायहरदों। लोगोफोर, दायो बिथांमोननि न'आव गाबज्रिनो थाखाय दोननाय बोलोबिर आरो बरफा बे मोननै मुंनि बबे मोनसेया साबसिन जादों नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरदो। लोगोसेनो बिथांमोननि अफिसियेल मुंखौ मोनथिनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि बे भिडिअनि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।